गोजोन फुंबिलि लोगोफोर दिनै गोथार मंगलबार सान लोगोफोर जों बिश्वनाथ जिल्ला बाथौ थानसालियाव बिटिआरसि प्रमद बर' सार फैगासिनो दङ लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय दङ नै सोर फैगोन बुं एम प्रमद बर' फैगोन फोर दिउरियाफा बिथांमोना नै इथिं फुजा होनो जगार लागासिनो दङ आरो दिनैनि आर'ज हान्जाया जाबाय नदुवार बियाबनि आर'ज हान्जा आहम सि बोराइ जथाइ आफाद आर'ज हान्जा लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोनखौ खिसि लागोन जोबजासिम
Dohai apa isur berai watu दिनैनि बे गोथार मंगलबार सानाव नगर बियाबनिफ्राय नुजाफैनो हानाय दिनैनि बे आर'जखौ दैदेननो हानाय गाहाय आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि लोगोसे जिल्लानिनो गाहाय देउरि बिफागुरु अनगायैबो जोंनि जिल्लानि बोसोनगिरि फोसावदिं नेहाथारि आखान्थिन नेहाथारि माइनावनि बोसोनगिरि बेनि अनगायैबो जिल्लानिनो गोबां बिबानाव थानाय
बिबानगिरि नोंथांमोन लोगोसे गोथार सिबिसालियाव देउरि बिफा महरै गोबां खस्थ'नि गेजेरजों देउरि बिफा गुरुमोना जिरायनानै दङ लोगोसे मजार बियाबनिफ्रायनो नुजाफैनो हानाय दालाय आफाद आहाम आरो सिब्राय जथाय आफादनिफ्राय नुजाफैनो हानाय गुबुन गुबुन गामिनि आफादगिरि नेहाथारि माइनाव लाइमोनस्रि दिनै गमामायैनो नोंथांमोना जिल्लानि नाजानायनि गेजेरजों फुंबिलि समावनो नुजाफैनो हादों जोबोद रोजा रोजा साबायखर बावदों नोंथांमोनखौ आरो खाफाल गोनां दिनैनि सानाव जोंनि जिल्लानि सिबिसालियाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ फैगासिनो दङ आर'जनि गेजेरजों बिथाङा सफैनो हागोन दान्दिसे उनाव बेवहाय नोंथांमोना एसे बयबाबो मिथिखाबाय जानांगौ जोंनि सिबिसालियाव बिथाङा फैनानै दिनै समनि आंखालजोंबाबो जोंनि सिबिसालिखौ लुफुंनो 20 लाख रां अनसुंथाइ होदों बेनिखायनो बिथाङा एसेबाबो मन्दिरखौ नायलांगोन रायजोफोरखौ नायलांगोन बिनि उनाव जोङो दुलाराय बिश्वनाथ जिल्ला फरायसा आफादनि सा बिश्वनाथ बियाबा खैलाजुलि गामियाव जथुम्मा मियानिफ्राय जागायदों बेहाय गेवलां मेलाव बिथाङा बाहागो लाहैगोन बेनिखायनो जोङो बिथांखौ दिनै जोंनि सिबिसालिखौ अननानै गोबां दिननिफ्राय जोङो नाजानायनि गेजेरजों आर'जलाइ होनायनि गेजेरजों बिथाङा गमामायैनो गोसोखांनानै 20 लाख होनो आगान सुरबोदों बेनिखायनो जोङो आर'जखौ गोबाव सम खालामा बिबुंथिखौबो गोबाव सम लाया बिनि गेजेरजों जोङो बयबो बिथांखौ जोङो सा बिश्वनाथ बियाबनि जितु फरायसा आफादनि जथुम्मा जादों बयबो जों गाजा गोमजायै गारियाव गाखोनानै बिथांखौ बरायनानै दोनहैनांगौ आलासि बरायनो रेडि ना बिथिं आर'नाइ लानाबो रेडि जाना दंखायनो बिबार लादो बिथिं मोनफैसिगोन नै रेडि बरायनो रेडि जाबाय गासैबो गामियाव थांदोंमोन थ' सारा लावदोंमोन दहाय आफा बोराय बाथौ सोरजिगिरि मुलुगनि बिफा आफा नोंनो अनसुला नोंनि अननायाव दिनैनि गोथार मंगलबार सानसुफु समाव जोंनि बे बिश्वनाथ जिल्ला बाथौ गौथुमनि गोथार सिबिसालियाव जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा सौफैदों
आफा नोंखौ आखाइ खबजबना हान्थु खेरायना खुलुमदों बोर बिदों जिउनि गावनि नखरनि दुलाराय बुहुमनि मोजांनि खामानि मावफुंनो हालांनायनि आफा खैफोद आफोदनिफ्राय बासायनांगोन जों बिथांनि जानानै जिल्ला गौथुमनि सिङाव थानाय साफ्रोमबो सिबियारिया बिथांनि जिउनि मोजांनि थाखाय बोर बिदों जेरावबो जेरैबो देरहासार जानो हाथों बे मुलुगनि सुबुंजों बयजोंबो गोनां गैयै रोंनाय रोङै जाम्बा जाम्बि बयजोंबो गोरोबनानै अरायबो बे जोंनि बिटिआर हालामखौ दैदेनलांनो हाथों दहाय आफा सोरजिगिरि नोंखौनो फोथायबाय दहा जै जाथों गेदेरमा जोहोलावनि प्रमद बर'नि जै जाथों बोराइ बाथौनि बोर मोनथों दहाय बिनि उनाव जोंहा जोंनि बिएम बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायदों जोंहा लाइमोन आफादनिफ्राय बिथांखौ सन्देश बसुमतारी बिथां एक्स एमएलए मनोज बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय बिथां हरिकृष्ण बेका डक्टर थांनाय बिसायख'थिनि समाव आं फैदोंमोन बै समाव जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोना आंखौ लोगो हमदोंमोन आरो हैखालि आं बुंलांदोंमोन जे जिल्ला एबसुनि जथुम्मायाव फैयोबा आंबो हाबलांगोन बिदि होननानै फोरमायलांदोंमोन आरो बे हिसाबै दिनै बेवहाय आं हारसिं नङा जोंनि इएम नोंथांमोना बयबो सिनायखायो रन्जित बसुमतारी बिथाङाबो दिनै जों जयै फैदों आरो तामुलपुरनि बारग' एमएलए जोंहा सन्दि बसुमतारी आसलते जोंहा नामखौ मोजां दासो मोजां गाबज्रिदो बिथांनि मुङा सन्देश्वरानो जामारनांगौ बसुमतारी बिथां लोगोसे आंनि लोगो आरो बिथांखौ आसामाव अमानि मानसि होनना बुङो मनज बसुमतारी आरो लोगोसे सासे डक्टर हरिकृष्ण डेका बिथांमोनबो दोङो आरो बेजों लोगोसे एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बेवहाय दङ आरो नोंथांमोननि आंगो बयनिबो आंगो बिथां दीपक साइन्टिस्ट जोङो बिथांखौ साइन्टिस्ट होनना बुंबानो बयबो मिथिखायो जोंनियाव बारा साइन्टिस्ट गैया नालाय बिथाङाबो दिनै दंफैयो आरो बाथौनि गासैबो दैदेनगिरि नोंथांमोन आरो बाहागो लाफैनो हानाय बिदा फंबाय बिब' बिनानावमोन आं बयनिसिमबो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आङो बावहरदों दिनै बेवहाय आफा बोराइ बाथौनि खाथियाव दान्दिसे सम आर'ज गाबनो मोननानै आङो गोसोखौ जोबोद मोनसे गोथार अनुभब जादों दा बे समाव आङो बेखौनो बुंनो सानदों जे बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लायाव गोबां मानसिया जोंनि बर' फिसाफ्रा हादानावनो रायजो जाना थानायखाय बायदिसिना जोंनि जि अनुष्ठानफोर जोंनि जि इन्स्टिटिउसनफोर बेखौ जोङो बानायनो हायाखैमोन नाथाय दा लासै लासैनो बयनिबो गोसोआव फैदों जे जाय जेराव जि धोरोमखौ सिबिनानै दङ बेवहाय थानसालि लुनाय बायदिसिना धर्मीय अनुष्ठानफोरखौ नुनायखौ बयबो सानदों आरो आं बेखौ मोजां मोनदों आरो आगोलफ्राव फरायसा आफादनि मेल मिटिंफ्राव फैनायावबो जोङो बेखौनो खावलायबाय थादोंमोन जे जोङो आरो रावबो बे जायगाखौ नागारनानै थांनो मोननाय नङा मानोना दिनैनि थासारिया सोलायबाय आरो बेनिखायनो बेवहायनो जोङो
फैगौ 100-102 रोजा बोसोर संसार जानायनि प्लेनिंखौ खालामनांगोन बेखौ जोङो बै समाव गोबां रायलायनाय जादोंमोन आरो आं जि समनिफ्राय सनितपुर जिल्ला बै समाव बोखावजायै सनितपुर जिल्ला एबसुमोन गोबां थासारिया गाज्रिमोन पुलिस मिलिटारिनि अपारेशन बै समाव जेब्ला फैदों बै समनिफ्रायनो सनितपुर आरो बिश्वनाथनि माखासे संसार जानायनि थासारिफोरखौ लानानै आङो जोबोद क्ल'सलि बेखौ स्टाडि खालामदोंमोन आरो दायो बेनिखायनो जे जोंनि सरकार बिटिसिआव दानायनि उनाव नाजाथाबनानै बिश्वनाथ जिल्लायाव जेसेबां हानि जेंना दङ फ्राय जोबनाय फारसे फैबाय बिश्वनाथ जिल्ला हिसाबै 8,000नि बारा जाबाय आरो फ्राय 700सोल' मोननो दंबावो बेखौबो आङो रायलायबाय थादों बे 700खौ होनो हायोबा बिश्वनाथ जिल्लायाव फरेस्टआव हानि जेंनाया जोबसिगोन दा बेखौ जेरैखि जाया नाजाबाय थादों गुबुन मोनसेया सनितपुराव एसे बारा दङ मानोना बेवहाय वाइल्ड लाइफबो दङ बेफोरखौ लानानै एसे हेंथा होग्राबो दङ दा बेखौबो नाजाबाय थानाय जादों आरो दा गासै 60 गामि बिटिआरआव हाबनाय जाबाय दा बाखि थालांनाय गामिखिनिखौ जोङो लासै लासै सोनो सानदों नाथाय बेवहाय आं नोंथांमोनखौ खावलायगोन जे जिहेतु जोंनि गोबां सुथुरफोर दङ आगोलफ्राव जोंहा गहपुराव गोबां मानसि थैबाय गोबां जोंहा मा होनो खहा जादों ओंखायनो एबार जों खामानि मावनायखौ जोबोद स्ल' एन्ड स्टेडि मोजाङै जोङो लासै दावगालांबाय थादों आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना 24 घन्टा बे हारिनि बाथ्राफोरखौ लानानै खामानि मावगासिनो दङ एनडिबिनि बारग' दैदेनगिरि आथिखालाव सरकारावबो दङ बिथांमोननिफ्रायबो बयबो जयै खामानिखौ नाजाबाय थानाय जादों दा बे हिसाबै मावफुंनो हागोन होननानै आं मिजिंथिदों जोंहा मावनांगौआ जाबाय मा राव थुनलाइ जोंनि हारिमु जोंनि धोरोम बेफोरखौ जोङो हमथानानै लाखिनांगोन मानोना जोंनि जि फिल'सफि जिहेतु जोंनि दर्शन होननानै बुङो बे दर्शना जि फिल'सफि बियो मालायजों गोरोबा सानस्रि सानस्रिया जोङो गोबां सानोब्लाबो जे गुबुन हारिफ्रा संसार जानाया जोबोद गोरलै बिथांमोननिया सोद्रोमसिन बिथांमोननिया मोजांसिन नाथाय बेबायदि सानोब्लाबो जे जाय हारिया बयनिख्रुइ गोजामसिन हारि बे हारिया गावहानो माखासे गोदोनिफ्राय मोनबोनाय गासैबो जोंहा आसार खान्थिफोर दंजोबखायो जोङो मालायजों थाबनो गोरोबनो हाया जोङो हाजार लेखा गोरों जाथों बिथाङाबो साइन्टिस्टबाबो हयथ' अमा बेदर नुयोबा उदैया गयो नङा होमबा खांख्राइ साम' नुयोबा नाफाम नुयोबा गयनांगौ उदैया दा ओंखायनो जोंनि गाननाय जोमनायफोरखौ सोरबा आर'नाइफोर लाबा मेगना माने एसे गिदिर जायो टाउन सहरफ्राव नुबा बेयो माने लेखा गोरोंबाबो बे केरेक्टारा थागोन आरो ट्राइबेल जानो थाखाय मोनबा केरेक्टार नांगोन दा गुबुनफ्रा ट्राइबेल जानो नागिरदों बिथांमोना बे केरेक्टारा गैयिखाय बिसोर जानो हायाखै दा ओंखायनो जोङो गावनि हारिखौ लानानै उन्दै साननाय गाहाय साननाय माबा साननाय बेखौ गारनानै गेरेमसा हारि दानो थाखाय बड'फाया बिबान होलांदों आरो गेरेमसा हारिनि सिन्ताजोंसो जों आवगायनांगोन आं आबादानो माव बेफारानो खालाम साख्रि माव जियानो जाया माने दा बेखौ जाहाथे बयबो सिन्ताखौ लाखियो आरो दानाय लुनाय बायदिसिना खाम सिफुं जथा बे गासैबो गामि गामि सोलिनांगोन दा बेखौनो नोजोर होनानै आं दाख्लै लोगो मोनजेनदों आरो आं हा दङना गैया होनना सोंदों आरो इखालि आं बुंदोंमोन जे बेवहाय 20 लाख हरनाय जागोन बिथांमोना थानसालिखौ लु दा आङो नैबे जोंहा बिदा फंबाय बायदि जों गोबाव समनिफ्राय फैगासिनो दङ दा बेखौ बुंदों आङो जे बियो एसे बेफारबो खालामो नालाय दा ओंखायनो रायजोफोरजों लोगो नांनानै माने प्रजेक्टखौ 50 लाखनि बानायनो जोंथ' 20 लाख होजोबबाय खिन्थु प्रजेक्टखौ 50 लाखनि बानायना बुंदों गुबुन हारिफोरनि गेजेराव बानायनाय नालाय एसे मेगनाव नांनाय जागोन जिल्लानि औ आरो बेवहाय मानसि थाफैनो हानाय न' जानांगोन फिसा गेस्ट हाउस थानसालि आर'ज गाबनायनि थाखाय गासैबो जिनिसा आरोबाव मा जागोन बाथौनियानो जा जोंनि हारिनि लिडारफ्रानो जा सोरबा सानजाहा थाङोबा मालाबा थालांनांगौ जायोबा बेवहाय जाहाथे थानो हायो ओंखायनो 10-15 जन मानसि थानो हानाय मोनसे जायगा बानायनानै दोननांगोन बेवहायनो थालांनो हायो रायलायलांनो हायो बे बेबस्थाखौ जाहाथे खालामो जोंबो आरो मदद हरबावगोन जोंहा बिथाङाबो फैदो बिथाङाबो मायबा उनाव नाजागोन दा बे हिसाबै जोङो जाहाथे 50 लाखनि मोजां गिदिर मोनसे प्रजेक्ट बानायो आं बेखौ खावलायदों आरो दिनै गोलाव बाथ्रा बुंला फरायसा आफादनि जथुम्मायाव थांगोन दा जोबोद डिसिप्लिनाव जोंहा दङ दायो आगोलनिफ्राय लोंनाय जानायफ्राबो खमायबाय दा ओंखायनो हारिखौ बोरैहाय जौगाहोनो हायो दिनै बिश्वनाथ सनितपुर जिल्ला मोनसे समाव
एसे गुबुन हारिजों नेवसिजानायमोन लासै लासैनो गुबुन हारिफ्रा जोंनिखौसो मोजां मोनग्रा जाबाय बिथांमोना लासै लासैनो मोजां मोनग्रा जाबाय आंथ' आगोलाव फरायसा आफादाव फैब्लाबो बिथांमोना बिराद जबरदस्त खालामो तेजपुराव हाबलांनांगौ साहा लोंलांनांगौ उमुगदेव जिरायलांनांगौ माने जोंनि हारिया जेसां गुबुन हारिफ्राबो गोबां जोंनि बाथ्राफोरखौ बिथांमोना सोलोंनो नाजायो दा ओंखायनो जि खामानिखौ जों मावगोन एसे मोजाङै मावनांगोन आरो बे थानसालिया जाहाथे जोबोद मोजां जिल्लानि मादाव साबना हामना मोजां समायना जायो बिनि थाखाय डिजाइनखौबो बेबायदि खालामनानै जाहाथे मोजाङै नुयो आं बेखौनो बुंबाय आरो बयनिसिमबो खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय